बेलाय सोर जाखो दानि सेंग्राफोरबाथाय बिब्दिनो जौ लोंना फैगोन लामा सामा गोलैनानै थागोन इस लोंबानो बिदि लोंथारो नालै लामा सामा गोलैनानै थालायलायनाय आया माथो मोखाङाव थै गोजा सोरजोंबासो बुनानै गालांजाखो ना गारिजोंसो एक्सिडेन्ट खालामनानै गालांजाखो बेबा लामायावबो रावबो गैया आं दा मा खालामनो ओइ बाबु सिखारनाय माथो मानसिया हुसानो गैया थैबाय नामासै जानाय नङा आं बिखौ न'आवनो लांनांसिगोन सानसे हरसे जिउनि दावबायनाय आगाना सानसे हरसे जिउनि दावबायनाय आगाना बिमा ओइ बिमा ओजों फैलाय मा जाखो सोर बबेनि सेंग्रा गथ' मोनबोखो नोंलाय मा मोखां गंसे थै गलायनाय आफा बबेयाव मोनबोखो नों बेखौ मानसियालाय माथो मोजांथार जौस्रां देस्रांनो आफा आं जेब्ला खामानिनिफ्राय फैफिनदोंमोन अब्ला बियो लामायाव गोलैनानै दंमोन जायखि गोग्लैना थाया नोंहालाय मानो लाबोनांगौ जाखो खैफोदनि समाव मानसिखौ मदद खालामनाया जों साफ्रोमबो सुबुंनि बिबानखा बिमा अब्लालाय मानोथो लामा थाबायनाय मानसिफोरा मदद खालामाखै नोंनि सिगाङावथ' सासे सानै मानसिया नुखादों बेनोथ'लै बिमा बेफोरबायदि मानसियानोथ' अहंकार गोसोनि गावनिखौल' सानग्रा बेबा सोर जाखो दा हुस फैब्लासो सोंसिगोन आं दे आइ हम दे न' सिङाव लांनोसै थोद जाम्बि बबेनि मोदाय दावराय फैलाबायनो आइयो माबोरैहाय बिलाय सोहै मारबायसो खोथाखौनो खोनासङा मोनसे जाबाय दिगदारसो दंहाय नों बोराय बे बोरायजों जुलि जानानै गोबां फस्थायबाय आङो न'आव मा दं मा गैया जेबो थालखौनो लाया सोरांस्लाब मोनै बे साथा गंसेखौनो लानानै सिख्लाफोरसो नायहैबाय थायोना बुरिफोरसो नायहैबाय थायो बे बोरायासो मिथिगौ आरो मेरला थाखा दंसैमोननो माथो दिनैसिम आसान जरासे दख'ना जरासेखौनो बायना होफैनो हाया आरो सना रुफाखौथ' बिबावनांगौबा दंबावोसो हाय बे बोरायजों फाफि गोराया थैनोबो रोङा बुधबारि बार'खालि थादो थांनोसै आं नों मा बार'खालि नोङो दानो रागा जोंबा हासिबजोंसो ज्राव होगारनो हाया आंना बहा थांनो ओंखारलायखो सोरांस्लाब मोनै खामानि गैया दामानि गैया बे साथा गंसेखौनो लानानै होद बुरबक नों जेबो मिथिया बे साथा गंसे दांनि बेसे सना नों मा सना होन नोङो बे साथा खिबुखौनो सानसे सना बानायनांगौ ना नोंनो सोर मा नोंफायालाय खोन्थालाबायनाय नोंलाय साथा खिबुआनो सना जानाय थोदसे नों बार'खालि आंखौ मोननायखायसो मोननाय उलिलिनो आंखौ मोननायखायसो मोननाय नङाब्ला रावजोंबो नायफिनजानाय नंलामोन मानोथो लाबोनाय बुरैनो थागौमोन ना आंहा नोंहासो बै तामुलपुर टाउनाव आंखौ बोखाङैखौ बा गाग्लेना गांलाब गोग्लैफानानै मोजांसो बुंदों नङा मुसुन लालानो नों बायदि बोरायजों रायज्लायबाय थानोसै सैमा फाग्लाजों रायज्लायनायानो साबसिन खामानि गैयै बुरै आंखौ खामानि गैया होनदों खामानि गैयाबा मानो थाहायना मुलि होनानै लाबोनाय फाफि बोराय थगायसुला मा सेरां खिनिलै बे बुरैयालाय सानफ्रोमबो बुखिबाय थायो थाब थैबा हामथारगौमोनलै गोदान मोननायनि हे सोर दिनै बाजाराव मोजां सिख्लानो सोगारदो दे आइ आं बाजाराव थांनि ओंखाम ओंख्रिया मोजाङै संना दोन औ जागोन दे आयै
नै माथो बाजैसो बहा थांनो नागिरदो माथो आगै देवानिसो आं बाजाराव थांनि आगै मैगं एसे लाना फैनि हा नोंहालाय बहाथो थांनो है आंनालाय मालै बाजै देवानि मानसि जेराव मेरावनो थांलाबायो गखमान जोम थाङा माथो बाजै हा माथो खामानि ओंखारसै नोंनालाय अ बाजै गखमाननो जोम थाङा र' आंनिया साथा गंसे लानानै बेरायबाय थाब्लानो दरमाहाया मासे मासे हाबखाबाय थायो बाजै आच्छा बाजै बेफोरखौ बाद होदो नोंसोरनाव माथो सोरबा सेंग्रा गथ' दंफैयोनो औ दंफैयो साननै जाबाय हा बबेनिथो जाखो सेंग्राया मिन्थिया आं दाबो मानसिया मोजां हुस फैयाखै बिनिखाय सोंथ'नाय जायाखै मोजाङै खियाल ला बाजै आथिखालनि मानसिफोरनि गोसोखौ इसेबो फोथायजाया बियो नोंनि रां रुफा थाखा फैसा लुथिना लांसो फैदों आं मोजाङै मिथिगौ र' बाजै बेफोरबायदि मानसिखौ इसेबो जायगा होथारनाङा बाजै नंमारगौ नंनायालाय नोंनि बाथ्राखौनो बुंदों होद बाजै गोबाव जाबाय थांसै आं थादो बाय बाय टाटा दे थां आंनि गोसोआ मानोबा बेखौ गिबि खेब नुजेननायनिफ्रायनो फाग्लि बायदि जाबाय बेबा बबेनि मा मुं सोरबा अनजालिफोरसो दंखायो नामाथाय बिखाया गावो खुगाया गेवा बोरै फोरमायबावगोन आं दा आंनि गोसोनि खोथाखौ आदा नों बायजोआव ओंखारबोदों फै आदा सिथ्लायाव जिरायफै बाबु नों बुंलाय नोंनि मुङा मा आरो नों बबेनि मानो बेफोरबायदि लामा सामायाव गोग्लैनानै थानाय आं थारैनो मिथिनो जोबोद हांखुर जादों बाबु नों जोंनो खोन्थानो हागोन ना गाबनाङा बाबु गाबनाङा औ आयं नों आंखौ बै सानखालि नोंनि न'आव लाबा मोनब्ला मा जागौमोनथाय खोन्थागोन आयं खोन्थागोन गासैबो जालांनाय जाथायफोरखौ नोंसोरो फारि फारि मोजाङै खोनासंलां आंनि मुङा सोमखोर आं बाक्सा जिल्लानि सोमखोरखौ फन हरनि र' नै माथो बिबारिया फन हरदों हेल' सोमखोर मा खालामदों दङ ओरैनो जिरायलाबायनानै नोंलाय मा खालामदों दङ आंबो जिरायना दिनै कलेजाव फैगोन ना फैया थांगोन नोंलाय थांगोन थाङा अब्लालाय बै आइ लाभ इउ गाथोननि दालाङाव लोगो हमगोन दे औ दे बिदिब्ला दोननोसै बाय दे बाय नै आरो सासे थङालिया हरलायबाय सानफ्रोमबो फन हरबाय थायो नायनोसो बाबाय आं बिखौ हेल' सना मा खालामदों नोम्फा सना होन नों दिनै कलेजाव फैनाङा दे मानो थांनाङा आंलाय कलेजावलाय माने आं दिनैनिफ्राय फन हरबाय थानांला आंनाव दोन आया दानलायबावबायसो रहाय नों बिबारिखौ मोजां मोनो ना नोंखौ आं हायना मुलि होनानै आंनि खालामना लाथारगोन आं सिनायाखै बे आंखौ
सोमखोर फिसा सोरखौ रागा जोंहरलाबायखो नोंलाय? लोगोसेलाय आयै फिसा नों दिनै कलेजाव थांथ'नांला मानोना जोंहा दिनै आलासि फैगोन। बाजाराव अमा बेदर लाना फैथां। मा आलासि फैगोन नंगोना नङालै? होमबा दिनै बेदर मोनजालायसिगोन। बेदर जासोलाया। लाबो जलंगाफोरा माबार लायनोसै आं। नाथाय आलासियालाय बबेनि आयै? आलासिया रावबो नङा फिसा आंनि बिहामजो जानो गोनांसो फैगोन। नोंनि बिहामजो? नाथाय नोंनि बिहामजोआ सोर आयै? रावबो नङा फिसा बै हाग्रामारि गामिनि दुमफावनि फिसाजो हायनायासो फैगोन। नाथाय हायनाया नोंनि बिहामजो बोरै जानो हाखो आयै? हायनाखौ बिहामजो फसायदो आं आरो दुमफावाबो नोंखौ बिजामादै फसायदों। बेनिखायनो आं हायनाखौ नोंनो होफैनो सानदों। ना नोंना मायबाफोर उसुबिदा दङ नामा फिसा? औ दङ आं हायनाखौ गनायनो हानाय नङा आयै। आंना मोजां मोननाय दंखायो आयै। मा नोंनिया मोजां मोननाय दंखायो? आंनो माब्लाबाबो मोजां मोननाय बिहामजो नाङा। अब्लाबो आयै बिबारि आरो आंनि मोजां मोननायखौ सिफायनो दा सान। आंनि गोरबो आरो बिबारनि गोरबोआव बुंस'हायै गाराय जानानै थागोन। हायनाखौ दा फैनोसै आयै बेखौ बादा हरफिनदो। जागोन दे फिसा आं बादा हरगोन। आंलाय नोंनि गोसोआव दुखु बोरै होनो हानो फिसा? आं नोंनि थाखायनो थांनानै दङ फिसा। दुमफावजों रायलायनानै माबा मोनसे खालामसिगोन दे आं। आंबो आयै नोंनि थाखायनो थांनानै थागोन। आयै आंखौ बिबारिया कलेजाव थांनो नेबाय थाबाय खोमा। आं कलेजाव थांसै आयै। दे थां फिसा। आयै आं कलेजाव थांसै। दे थां फिसा। नुजाफैब्लाबो आंजों माथो बिबारिसो र' थांगौ आं। हाय बिबारि। अ हाय। सोरखौ नेदों? अ BF खौ नेदों? औ आं सोमखोरखौनो नेदों। मिन्थिखानालाय माथो सोंदो? नङा आं सोमखोरखौ नेदों सानाखै। माने गुबुनखौसो नेदों सानदों आं। मानोना सोमखोरा नोंनि जानाय नंलाना। बियो आंनिसो जासिगोन ना। दा आं सोमखोरानावसो थांनो नागिरदोंमोन नाथाय मादैया ससे फैब्लासो थांनांला होननानै बादा हरबाय। खबरदार हायना सालायखौ हमथाना बाथ्रा बुं। सोमखोरा माब्लाबाबो नोंनि जानो हानाय नङा। सासे मोजां मोनै सेंग्राखौनो एमब्रा गावनि खालामना लानो लाजियासै नों? बास आयदा बास। आंखौ बिदि दिगदार दाहोसै। बुं नों सोमखोरखौ बावगारनो हागोन हाया? जुदि नों बावगारनो हाया बेयावनो नोंखौ गासोमना गालांगोन आं। बुं माबार बुं। गार पाप्पि आं माब्लाबाबो सोमखोरखौ बावगारनो हानाय नङा। नोंसो आंखौ दिनै सोबाबायना? एसेबां गोहो नोंहा आंखौ सोबालायनो हानाय? नोंखौबा हले आं दिनै गारथारबाय। आंबो नोंखौ ओरैनो दिनै हगारा। खानाय सानाय नोंखौ बोसोबना गारगोन आं नोंखौ। आदै जाबायसो। हाब बेथ' बिबारि आरो हायनासो। माथो सानैबो बुलायगासिनोसो दं। माथो जामारदों बिसोरलाय? र' आं थांनि। आंनि फसन जानाय सेंग्राखौनो नोंसो आंनि मोजां सिख'ग्रानो। मोननायखौ सिख'नो फैदों। हायना। बिबारि हायना सि मा जाबावगोन बिसोरजों? थांलालै कलेज सलेज न'आवनो थांफिननोसै आं। र' आं लाबारिखौ फन खालामनि। हेलौ।
अ नंगौ नामा नोंथां? औ दे दोनथ'नोसै बिदिब्ला ना लाबारि? न' मेडाम दे लोंदो। हायना आइ मा जादों? ओरै फैलाय आइ। आयै मा जादों नोंहा? मानो बिदि खारबोदों? आयै आयै बारिजों आंजों लामायाव बुज्लायबाय थाबाथाय सोमखोरा आंखौ सोबा फैदों। सि एसेबां गिख' नोङो दुमफावनि फिसाजो जानानै मानोथो सानैखौबो लामायाव गासोजोबना फैदिया? सोमखोर आरो बिबारि नोंसोर सानैनि जिउखौ आं सानसेबाबो सिलिंखार खालामगोन। आयौ बेरे बिमासोलाय माथो। र' आं मिथुन चक्रवर्तीखौ फन खालामनि। नै माथो दुमफावसो फन हरदो। हेलौ दुमफाव नोंथां, मा खौरां? मोजाङै खोनास'। बिबारिखौ माब्लाबा लामायाव लोगो मोनब्ला सुबिदा नायनानै एटेक खालामनांगौ। बे खामानिखौ मावनांगौब्ला आंनो 10 लाख रां होनांगोन। जुदि नों होनाया बे खामानिया जानाय नङा। मा? सासे मानसि सिथारनायावनो 10 लाख रां नांगौ? आंबो लोगोफोरनो एसे एनै होनायनि खोथा थायोना नोंथां। दे जागोन दे, नोंसोर जेबो जिंगासि नाङा, खामानिखौल' मोजाङै मावग्रो। औ जागोन दे दुमफाव। दे बिदिब्ला दोनथ'नोसै। आयौ माहाजोना माथो देनजारलाय जानाय नङालाय। सोमखोरनो मालाबा खोन्थाहैथारनांसिगोन आं। आइदै ए आब' बोरै गोदानावनो गोलैबाय। सिखार आब' सिखार। कमल आंखौ सोमखोरा बेरायनो लिंहरदों, आं थांनि। दिनै थांथ'नांला दे आब'। कमल आंनि गोसोआ दिनै मानोबा गिलिर मोनदों। बेफोरबायदिया जाखायो दे आब'। नङा सोमखोरा रागा जोंगोन, आं थांथारनांगोन। दे बिदिब्ला थां, सोरां बारां फैफिनब्लानो जाबाय। आं बेखौ लोगो मोनबाय, मोजाङानो जाबाय। बे मिथुन चक्रवर्तीनो रां होस्लायस्लाय बे खामानिखौ आंनो मावगोन। नोंखौ बेयाव लोगो मोनबाय, मोजाङानो जाबाय। मानो? समफोरखौ नोंबो मोना, आंबो लाया, बिनिखायनो नोंखौबो हले दिनै नागारथारनो हाया आं। रावबो नुवाखैबा हामथारगौहाय। हां लादोंना लायाखैहाय? थैयाखैबा जारलासो जाथारगोनहाय आंहा। बिबारे आब'आ माथो दिनै
न'आव गैया सप्ता मोनसे जाबाय मा सप्ता मोनसे मानि जाबाय अ बिनिखायनोथ' बिबारनि मबाइला सुइस अफ जोंहानाव गैया फिसा मा नोंसानाव गैया अब्लालाय सोरानावथ' दङ आं जे दिनखालि बिबारखौ लोगो हमनो थांदोंमोन ओइ दिनखालि आं बिबारखौ लोगो मोनाखै थौ बिदिब्ला सानैबो थुदो नागिरनोसै गोख्रै दे गोख्रै थां फिसाफोर नों बिथिं थां आं बिथिं थांसै दे बिदिब्ला न'आव मानसि दङ ना औ दङ मा जाखो नोंसोरानाव जोंहानि बिबारियाबो फैबाय बायदो नामा ओहो फैयाखै नोंसानि नोम्बोखौ बोरैबासो खोनागासिनो र' आं मा खोनादों नोंसानि नोम्बोखौ बै सोमखोरासो मोजां मोनोनो मोनोथ' आरो बै सोमखोरा जोंहानि हायना आइखौबो मोजां मोनोनो बेनिखायनो सोमखोरा नोंनि नोम्बोखौ बहाबा सिथारना गारबोबायनो नोंथाङा बेफोरखौ मा बुंलाबायदों औ कमल आइया जाय बाथ्राखौ बुंदों बेफोर गासैबो सैथोजोब मानोना सोमखोरा आंखौबो मोजां मोनो बेनिखायनो सोमखोरा बिबारिखौ सिथारदों सोमखोरा आंनो गासैबो बाथ्राखौनो खोन्थाजोबदों सोमखोरनि आखुआ बिदिसो बिसाखौ दानो बे गामिनिफ्राय होखारहरनांसिगोन औ नंथारगौ बिसोरखौ दानो होखारहरजोबथारनांगौ र' बिदिब्ला जोंबो थांनि सोमस्रि नोंनि फिसाज्लानि आखुआ बिदिसो नोंसोर मा बुंनो सानदों आं जेबोखौनो बुजिदियासै नोंनि नोंसाला सोमखोरा आंनि आब'खौ मोजां खालामनानै बुथारबाय मा फिसा नों बेफोरखौ मा बुंलाबायदों सालि आंनि फिसाजोखौ बिहामजो लामनो होना दासो मोनदोंना नोंसोर दानो बे न'निफ्राय माबार ओंखारलां माबार ओंखारलां आंनि फिसालाया बेबायदि नङा दिनैनो ओंखारलांथारनांगौ हाबेबो नोंसोर आंखौ बिदि ओंखारलां माबार दानो ओंखारलां मा फाखालां जेबो मिथिया ओंखारलां दानो गोख्रै ओंखारलां सोमखोर फिसा नों बहा दङ सोमखोर नोंखौ बेयाव लोगो मोनदों मोजाङैनो जादों नोंसानि नोमाखौ दुफाव जोंखौ हैनानै होखारबाय मा होखारहरबाय हनै बेनो जों आब'खौ सिथारग्राया सोमखोर नोंनि आखुखौ आङो बिदि होनना माब्लाबाबो सानाखैमोन मा नों बेफोरखौ मा बुंलाबायदों आंबो नोंखौ दिनै ओरैनो होसोनांगौ बेखौ होसोथार बिदिब्ला जाथाया बिदिसो जादों आदा फैदो आदा ओंखाम जाहैनोसै आफाया फैदो थौदो फिसा थौ
आगै देवानि बुंनाया नंमारगौसो बे गथ'खौ मावा दाङा जागारनोसो लाना फैदों बे बोराया आंनि न'खरखौ बे गथ'आ सिलिंखारसो खालामजोबथारगोनहाय आयै आरो आफा आं दिनै नोंसोरनि सिगाङाव फंसे बाथ्रा बुंनो सानदोंमोन नोंसोर गनायगोन ना गनाया आं मिथिया आं सोमखोरखौ मोजां मोनबाय मा बाथ्रा बुंदो नोङो बे गुलि गिजायै गथ'खौसो मोजां मोननो मोनबाय नोङो सि बिमा नोंना बांद्राय जाथारबाय सिरथा नों बोराय नोंखौ आइदै आंखौ निमाहा होदो बिफा आंनि गोरोन्थि जाबाय होद